आरो धुबरी जिल्लानि सिमायाव थानाय सिलगारायाव गोदानै लुफुंनाय सिलगारा रुरेल हाट एबा मार्केट सेट बेखेवदों। जायगानि फालांगिरिफोरनि मोजां खाबुखौ नोजोर होनानै नाबार्डनि रांखान्थि अनसुंथाइ हरनायनि गेजेरजों ग्रीन लिफ एनजिअ'आ लुफुंनानै होनाय बे मार्केट सेटखौ एमएलए लरेन्स इस्लारिया बेखेवनानै होयो। नाबार्ड आसामनि डिपुटि मेनेजार आमलान दासनि नुजाथिनायाव एमएलए बिथाङा क'क्राझारनि सिलगारायाव मार्केटखौ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि दिनै बेखेवनाय बे मार्केट सेटखौ थांनाय 15 फेब्रुवारियाव क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखाया अन्थाइ खाम्फा गायसननानै होदोंमोन। नाथाय अन्थाइ खाम्फा गायसननायनि गासै 5 दाननि गेजेरावनो आबुङै लुफुंनायनि थाखाय गोजोननाय फोरमायदों एमएलए लरेन्स इस्लारिया। बिथाङा बे गोदान मार्केटखौ जोथोनै लाखिनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों। जोबोद बाख्नायथाव मोनसे हाबाफारि नाबार्डनिफ्राय दिनै सिलगारायाव मोनसे बाजारनि न' दिनै बेहाय बेखेवनाय जादों। बे गासैबो खामानिखौ मावफुंनायाव ग्रीन लिफ एनजिअ'आ बिथांमोना मदद खालामदों। सिलगारायाव जि बाजार बे बाजाराव बेबादि मार्केट सेट गैयामोन आरो बे ओनसोला दासिमबो जिहेतु इस्ट बिलासिपारानि सिङाव एमपिआबो धुबरी थ' बेबायदिनि थाखाय गोबां आगोलनिफ्राय बे ओनसोलफ्रा बारा बेबायदि जौगाखांनायनि जेबो खामानि मोनबोआखै बा बे ओनसोलाव जायाखै। बिटिसि मोनखांनायनि उनाव बे ओनसोला जि बावखुंग्रि समस्तियाव गोग्लैयो बिनिफ्रायसो बे ओनसोला एसे नायसनजानाय जादों। अब्लाबो दाबो गोबां खामानि मावनो गोनां दङ। थांनाय बिटिसिनि जे सरकार बे सरकाराबो नांगौबायदि बेबायदि बे समस्तियाव मावनो हाफुंजोबाखै। दा बेनिखायनो दिनै नाबार्डआ जे बेवहाय मोनसे मार्केट सेट लुफैबाय बिनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर बावदों। जोंनि जे बाजारफोर जे बाजाराव जोंनि थागिबि मानसिफ्रा मैगं थाइगं फाननायजों लोगोसे बायदिसिना मुवा बेसादफोर फानो आरो बेफोरखौ गाहायै आइजो जोंनि बिमा माहारिफ्रानो फानो बे ओनसोलफ्राव बा जोंनि खाथि खालानि बाजारफ्राव। दा बे सानसे थाला बिथांमोना बाजाराव मैगं थाइगं फानो नाथाय बेबायदि जिरायनो थाखाय मोजां गैया। दाथ' दैज्लां बोथोर गोबां खस्थ' जायो, गोबां बाजारावनो खस्थ' मोननायखौ जों नुनो मोनो। दा बेबायदि मार्केट सेट मोनफुंनानै बे ओनसोलनि जायफोर माने फिसा फिसा फालांगियारिफोर जायहा गावहानो पारमानेन्ट बेबायदि दखान गैया, जायफ्रा फानब्रबबोसो थांलाय फैलाय खालामो, बेबायदि जोंनि जायफोर बावहाय बेबसाय खालामग्राफोर दङ बिथांमोननि थाखाय बे लाब जागोन होननानै मिजिंथिदों आरो आं नाबार्डखौ बे समाव साबायखर होदों। बे ओनसोला मोनसे समाव इस्ट बिलासिपारा कनस्टिटिउसनावसो गोलैयोमोन। गोदान डिलिमिटेसनाव बे बावखुंग्रियाव सोसनजायोब्ला बे ओनसोला थारैनो सुबिदा मोनगोन होननानै बुंनो सानो। दायो जिहेतु टार्मिनास जाबाय डिलिमिटेसन जानायनिफ्राय आगोल इस्ट बिलासिपारानि एमएलए धुबरीनि एमपि बे ओनसोलनि जौगाखांनायनि स्टेटनिफ्राय खामानि मावनांगौ जायोब्ला गासैबो धुबरीयाव थांनो गोनां जायो आरो ओंखायनो बे ओनसोलफ्रा नायसनजाबाखै इसेबां बोसोर गोबाव। दायो गोदानै दानाय जि डिलिमिटेसन बिनि गेजेरजों बे बावखुंग्रि समस्तियाव हाबबाय। बावखुंग्रि समस्तियाव हाबनाय लोगो लोगो क'क्राझार जिल्लानि सिङावनो फैबाय। दा बेनिखायनो बे बावखुंग्रि समस्तिनिफ्राय जाय देरहालांगोन बे क'क्राझारनि मानसि जागोन बा क'क्राझारनि सिङावनो बिनि खामानिया जासिगोन, धुबरीनिफ्राय बियो जानाय नंला। बिनिखायनो जोङो आसा आरो मिजिं खालामनो हायो बे समस्तिया जौगाखांनायनि खामानि मावनायाव एबार जेबो उसुबिदा जानाय नङा। दासिमहालागै बे ओनसोलनि मानसिफ्रा अरुनदय मोनाखै। फार्स्ट पेज सेकेन्ड पेज गैया। आंबो खावलायगासिनो दङ, धुबरी डिसिजोंबो रायलायदों, बिथांमोननि एमएलएजोंबो रायलायदों जे बे ओनसोलनि मानसिफ्रा फार्स्ट पेजआवथ' मोनखायाखै, सेकेन्ड पेजआव जेरैखि जाया अरुनदय होनांगौ होननानै एबार जोंनि खावलायनाय बायदि माखासे होनो नागिरदों बे ओनसोलनि मानसिफोरनोबो। दा बेबायदि गोबां खामानिफ्रानो जायामोन, खिन्थु एबार क'क्राझार जिल्लानि सिङाव बावखुंग्रि समस्तियाव जिहेतु फैसिगोन बेनिखायनो जों मिजिंथिनो हायो बे ओनसोलनि जौगाखांनायनि खामानिफ्रा एबारनिफ्राय मोजाङै जासिगोन। थेंक इउ सार। जोङो बेखौ माने खम समायाव लुनायनि खारना जाहैबाय बे जायगायावहाय मोजां सेट गैयामोन। बेवहाय जि लकेलनि मैगं फानग्राफोर बिसोरो सान्दुंजों बिराद माने सहायनानै थानांगौ जायोमोन आरो अखाजोंबाबो अखा सिजानानै साथा गेग्रेबो लानानै प्लास्टिक फिसा माने खोंनानै गाव गावनि माने न'खरनि खेथिफोरखौ लाबोनानै बेयाव फाननांगौ जायोमोन। थिग बेफोरखौ जों नोजोर बोनानै माने बिसोरनो इमिडियेट नांसिगौ बे बुस्थुखौ जोङो गोसोआव माने साननानै जोङो खम समनि गेजेरावनो बे सेटखौ जोङो लुफुंना होनाय जादों।
स्पेसियेलि रायजो राजाफोरनि जायफोर गोनांथिथार बेफोर लुफुंनायनि हानायाव नोंथांमोनहा माबायदि गोजोननाय फोरमायनो सानो ग्रिन लिफ एनजिअनिफ्राय? जोङो ग्रिन लिफ एनजिअनिफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों जिहेथु जों बाव नुदों माने फिसा फिसा बेफारिफोर दङ आरो जिनाखि गाव गावनि न'नि मैगं थाइगं दाउदै ना माने बेसर बायदि बायदिखौ लानानै बेवहाय फानफैयो खिन्थु फाननायनि थाखाय मोनसे मोजां परिबेस गैयामोन बे परिबेसखौ होनो हानानै जों मोजां मोन्दों आरो जों सानदों बे सेटनि गेजेरजों बिसिनि रांखान्थियारि जौगानाया गोबां हेफाजाब होबावगोन। নমস্কাৰ, মই DDM নাবাৰ্ড কোকৰাঝাৰ। এই চিলগাৰা ৰুৰাল হাট প্ৰজেক্টখন জানুৱাৰী 2023 আপোনাৰ চিলগাৰা ৰুৰাল হাট প্ৰজেক্টখন PIA গ্ৰীণ লিফক নাবাৰ্ড আছাম ৰিজনেল অফিচৰ পৰা চেংচন কৰা হৈছিলে, য'ত আপোনাৰ 150 স্কুৱেৰ মিটাৰ এৰিয়াত আপোনাৰ এই নতুনকৈ ষ্ট্ৰাকচাৰ যোনখন আপুনি আজি দেখি পাই আছে এইখন বনোৱাৰ পৰিকল্পনা কৰা হৈছিল আৰু 4 মাহৰ ভিতৰত আমি ক'বলৈ সুখী হৈছোঁ আপোনাৰ ৰাইজৰ মাজত যে এই ষ্ট্ৰাকচাৰখন কমপ্লিট কৰিব পাৰিছে PIA গ্ৰীণ লিফে আৰু বাজাৰ কমিটিৰ ছাপৰ্টত। আৰু সেয়েহে আমি আশাবাদী যে ইয়াৰ 50জন ভেণ্ডৰে অকল যে ডাইৰেক্ট ভেণ্ডৰ এইখন বাজাৰৰ পৰা উপকৃত নহ'ব আৰু ওচৰে পাঁজৰে 15-20খন গ্ৰামৰ ৰাইজেও উপকৃত হ'ব, বেছিকৈ চেল হ'ব পাৰিব। ইয়াৰ আমি আশা কৰি আছোঁ। ইমানখিনি কৈ মই নাবাৰ হিচাপে কি কাম কৰে ৰাজ্যৰ উন্নয়নৰ কাৰণে বা ছ'চাইটিৰ উন্নয়নৰ কাৰণে অঞ্চলৰ উন্নয়নৰ কাৰণে কি কাম কৰে? নাবাৰ্ড আপোনালোকে গম পাব 1982 মানে 1982 চনৰ পৰাই আপোনাৰ গ্ৰাম বিকাশ অঞ্চলত যোগদান দি আছে। ৰাষ্ট্ৰীয় কৃষি আৰু গ্ৰামীণ বিকাশ বেংক আমি নাবাৰ্ড বুলি জানো। অকল আপোনাৰ ৰাইজক লোন যেনেকুৱা আপোনাৰ ৰুৰাল ব্ৰিজ RIDF প্ৰজেক্ট আমাৰ আছে, নিডা প্ৰজেক্ট আছে, য'ত আমি ৰাইজক সহায় কানেক্টিভিটি ইছ্যুজবিলাক যাতে ছল্ভ কৰিব পাৰে। তাৰ লগতে আমাৰ এনেকুৱা ট্ৰাইবেল ডেভেলপমেণ্ট প্ৰজেক্ট আছে নাবাৰ্ডে, য'ত আমি ট্ৰাইবেল সমষ্টিৰ কাৰণে কাম কৰোঁ। ৱাটাৰশ্বেড ডেভেলপমেণ্ট কাম কৰি আছোঁ। এনেকুৱা ৰুৰেল হাট য'ত মাৰ্কেট ষ্ট্ৰাকচাৰ দি কেনে বাইদেউ বা য'ত আমাৰ প্ৰপাৰ ষ্ট্ৰাকচাৰ এটা বনাই কেনে সিহঁতৰ ভালকৈ চেল কৰিব পাৰে, এনেকুৱা সৰু নানান ইণ্টাৰভেনশ্যন আমি আগুৱাই লৈ গৈ আছোঁ গ্ৰামাঞ্চলত। থেংক ইউ। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।